बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मैया थांनाय समबारखालि गसाइगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। रेल लामा बारनाय समावनो रेलनि सौदावनायाव सासे बैसोगोरा आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव रेल लामा बारनो नागिरनाय समावनो सासे 60 बोसोरनि बारा बैसोनि आइजोआ जिउ खोमायो। बे दुखुनांथाव जाब्रबथायाव जिउ खोमानाय आइजोखौ गसाइगाव महकुमानि बासबारि गामिनि थागिबि रसबाला राय होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैबावदो क'क्राझार सोहोरनि 10 किल'मिटार जानथायाव थानाय बावखुंग्रि हाजोआव देग्लाय गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो कभिड-19 नि थासारिखौ नोजोर होनानै बावखुंग्रि फोरबोखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जाबाय। फैगौ बोहैथि दाननिनो 14 आरो 15 अक्ट'आव बावखुंग्रि फोरबोखौ साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारि बायदियै 14 अक्ट' संक्रान्तियाव हाजो गाखोनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमु दिन्थिफुंनाय जागोन होननानै खुंफुं आफादनि गाहाय लिंथुमगिरि सन्जय नार्जारि बिथाङा मिन्थिहोदों। लोगोसे बे हाबाफारियावनो बावखुंग्रि फोरबो खुंफुंग्रा आफादनि बोसोनगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो बुङो दि आजै आजौ समनिफ्रायनो सुबुं माहारिया बैसागुनि आगोल संक्रान्तियाव हाजो गाखोनायजों लोगोसे गोखा गोखै जानाय हुदाया सोलिबोगासिनो। बेखायनो देग्लायबो खालामनाय जागोन आरो बावखुंग्रि फोरबोनि बुब्लियाव आब्रुथियै मानिनानै फेग्रा मुवा बाहायनो खाबु होनाय जानाय नङा होननानै बिथाङा बुंथियो। आरोबाव फैबावदो फैबाय थानाय रंजालि बैसागोआव रावबो बैसागो रंजानाय एबा खुंनायनि मुङाव बिनो हानाय नङा सान्दा। बे बिथोनखौ होदों लखिमपुर जिल्लानि बिजिरगिरि मुस्रि खंगेश्वर फेगु बिथाङा। बिथाङा बिथोनलाइनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला जिल्लायाव बैसागो रंजानाय फालिनो थाखाय लामा सामा दाबि खालामनानैबो रां बिनाय जादों। जायनि थाखाय जिल्लानि गोजोन थासारियाव हेंथा नुजादों होननानै बिथाङा बुंथियो। बिनि थाखाय जिल्लायाव गोजोन थासारि लाखिनो थाखाय जिल्ला बिजिरगिरि बिथाङा रां खांनायखौ होबथादों। आरो बिथाङा गांसे फोसावलाइनि गेजेरजों बुंना होबावो दि बे रां दाबि खालामनो हायै बिथोना गोदान बिथोन फोसावैसिम थागोन होननानै। आरोबाव फैबावदो मैया थांनाय 12 एप्रिल समबारखालि बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ खाग्राबारि जनता गोजौ फरायसालियाव नायगिदिं फैनानै फोरोंगिरि बिथांमोनजों सावरायफैदों। लोगोसे खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि गिबि खेब दान बान्था मोननायखौ फोरोंगिरिफोरनो राननानै होफैदों। आरोबाव फैबावदो गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ आसामाव फिन लकडाउन जानाय नङा होननानै बुंथिदों। गिबि मन्त्रिया रायजोनि सावस्रि बिफाननि नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनोल' बिथोन होदों। बिनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया बुंबावो दि बबेबा थावनियाव कर'नानि गोसारनाया बारा जायोब्ला बे थावनिखौ कन्टेनमेन्ट जन खालामनाय जागोन। खुंथाया खानानै होनाय नेमखान्थियै बैसागु फालिनायजों लोगोसे मास्क आरो समाजारि जानथाइखौ मानिना सोलिनो खावलायदों आरो भेक्सिन लानोबो बयखौबो खावलायदों। दानिया फैबावदो चिरां जिल्लानि 16 नं निस्मा हालामनि लालाय सनापुर मालिबिथा सिङाव थानाय साइमन इस्लारि मुंनि सासे लाइमोना आसाम बिधानसभा भट होखांनानै बेलासि समाव न' फारसे थांबाय थानाय समावनो हरखाबै मोनसे जाब्रबथाय जानानै गोब्राब जखम जानानै फाहामसालियाव दं होननानै खौरां मोननाय जादों। गोबां थैनि गोनांथि जादों आरो डक्टरनि बायदिब्ला अपारेसन खालामनो नांगौ होननानै खौरां मोननाय जादों। न'खरनि हालोदा लोरबांथिलाय माखासे जेंनायाव दङ, बेनिखायनो रायजो राजाफोरनियाव मदद हास्थायदों आरो बिटिआर सोरखारनियावबो मदद मोननो लुबैदों। नोंथांमोनाबो जुदि गोसो गुदुं जानानै मदद खालामनोब्ला नैबे होखानाय न'खरनि एकाउन्ट नाम्बार बेवहाय हरनो हागोन। दानिया फैबावदो हादर बेंगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा थांनाय बावैसो सिगां बिखा सानाय बेरामजों गोग्लैनानै मिलिटारि देहा फाहामसालियाव हरखाबै फाहामथाय लाहैनो गोनां जादोंमोन। लोगोसे बिथांखौ सार्जारि खालामनाय जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हादर बेंगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा मैया थांनाय 12 एप्रिल समबारखालि देहा फाहामसालिनिफ्राय सार्जारि खालामखांनानै मोजां देहा लानानै राष्ट्रपति भवनसिम आगान होबोफिनबाय होननानै खौरां मोननाय जादों। आरोबाव फैबावदो जम्मु काश्मीराव उदखारिफोरनि हेंथायै फोसावनाय अपारेशन अल आउट बायदिनो छत्तीसगढ़आवबो नक्सालिफोरखौ फोजोबस्रांनायनि बिथांखि लादों मिरु रैखाथि बिफाना।
रैखाथि बिफाननि एजेन्सिया सा 50 टप नक्सालि कामान्डारफोरनि मुं फारिलाइ थि खालामदों होननानै खौरां मोननाय जादों, जायफोरो छत्तीसगढ़, झारखन्ड, ओडिशा आरो उत्तर प्रदेश रायजोफोराव गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ। बिथांमोनखौ मोनथिनो मोननाय बायदिब्ला सा 50 टप नक्सालि कामान्डारफोरनि गेजेराव सा 10 गिख्रंथाव आइजो नक्सालि कामान्डारफोरबो दं होननानै मिथिनो मोन्दों। रैखाथि एजेन्सिया बानायनाय सा 50 टप नक्सालि कामान्डारफोरनि गेजेराव मस्ट वान्टेडफोरनि मुंबो दं होननानै मिथिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो, महाभारतनि मुंदांखा फावखुंगुर सतीश कौल बिथाङा कर'ना जिउसाजों गाग्लोबजानानै 74 बोसोर बैसोआव सोरगोआरि जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। आरोबाव फैबावदो, तामिलनाडुनि कंग्रेसनि बिजाथि माधव रावआ बिथांनि देहायाव कभिड-19 मोननानै बिथाङा मुंख्लं जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बावैसो जानाय बिसायख'थिनि श्रीविल्लिपुतुर समष्टिनि बिथाङा बिजाथिमोन। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा जुदि देरहासार जायोब्ला गोदानै बिसायख'थि जाफिनगोन होननानै मिन्थिनो मोन्दों। दानिया फैबावदो, थांनाय 11 एप्रिल रबिबारखालि सानजौफु समाव उत्तर प्रदेशनि नयडायाव जानानै थांदों मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला अर खामनाया जोबोरैनो गिख्रंथावमोन, जायखौ खोमोरनो थाखाय गं 30 फायार ब्रिगेड गारिबो फैनो गोनां जादोंमोन। बे गिख्रंथाव अर खामनायनि जाउनाव सानै खुदियाफोरा खामथार जानो गोनां जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो, थांनाय एप्रिल दाननि 5 खालाराव बलिउडनि फावखुंगुर अक्षय कुमारआ कर'ना जिउसाजों गाग्लोबजानाय बाथ्राखौ फोरमायदोंमोन आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लानाय जादों होननानैबो मिन्थिहोदोंमोन। आरो दा मिन्थिनाय बायदिब्ला फावखुंगुर अक्षय कुमारनि अनजालि बिसि अदेबानि बलिउडनि फावखुंग्रि ट्विंकल खान्नाया गावनि इनस्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों पस्ट होनानै फिसाय अक्षय कुमारआ कर'ना जिउसानिफ्राय उदां जाबाय होननानै फोरमायदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव, सनितपुर जिल्लानि बाथासिपुर हालामाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म जोंमा आश्रमा गोदान फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे बरायनाय हाबाफारियाव आलासि महरै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारी आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नेहाथारि सानसुमा नार्जारी बिथांमोना नुजाथिफैदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव आलासि महरै फोरमायग्रा बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बिथाङा बुङो दि मानसि हारिया सोलोंथाइजों लोगोसे आबाद मावनायावबो गोसो होनांगौ। आथिखालाव आबाद मावनानैबो जिउ खुंनायनि राहाखौ सोरजिनो हायो होननानै बिथाङा बुंथियो। दानिया फैबावदो, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फानबारि जारगाव गामिनि राजेन बर' आरो गामिनि गोबां न'आ थांनाय 10 खालार खालि गोब्राब बारहुंखा फैनायनि जाउनाव सिलिंखार जालांदों होनना मिन्थिनो मोन्दों। बिथांनि न' बायनायखौ कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिथां बिजु बर' कछारीया खौरां लानो थांदों होननाबो मिन्थिदों। राजेन बर' आरो जारगाव गामिनि बारहुंखाजों बुखारजानाय गोरिब नखरफोरा गोदान सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो लुबैनायखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।